खुलुमबाय आं फामि ब्रह्म नार्जारी। गोजोनथाव खौरां ग्रेन्ड आसाम 2022 आव मिस उशना बसुमतारी। बर' लाइमोनफोरनि गेजेराव गेलेनाय मोसानाय मेथाइ रोजाबनायनि अनगायैबो बायदि बायदि बिथिंफोराव गाव गावनि रोंगौथिफोरखौ दिन्थिफुंनानै गावखौ सिनायथि जाबोनाय नुनो मोनबोगासिनो दङ। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खासिबारि गामिनि थागिबि बिफा प्रहलाद बसुमतारी आरो बिमा शर्मिला बसुमतारीनि 19 बोसोर बैसोनि फिसाजो उशना बसुमतारीया गुवाहाटीनि रुक्मिनगर अडिट'रियामाव थांनाय 22, 23, 24 आरो 25 अक्ट'बराव दा इयुथ अर्गेनाइजेशन अफ पारफर्मिं आर्ट्सनि बानजायनायाव सानब्रैनि हाबाफारि लाना खुंजानाय ग्रेन्ड आसाम 2022 नि मोनसे फेशन दिन्थिफुंनाय बादायलायनायाव देरहाना ग्रेन्ड मिस आसाम एमिनेन्ट 2022 बिमुंखौ मोननो हायो। आथिखालाव फेशन दिन्थिफुंनायाबो गावखौ मोनसे गोजौ जांख्लासिम लांनो हानायनि मोनसे लामा जानायखौ जों नुनो मोनो। मख'नो गोनांदि उशना बसुमतारीया आथिखालाव क'क्राझारनि सेरथि फरायसालिमायाव बिटेक फरायगासिनो दङ। लिरनाय फरायनायजों लोगोसे गुबुन आयदायाव बाहागो लानानै फेशन दिन्थिफुंनाय बादायलायनायाव देरहाना उशना बसुमतारीया बिमा बिफा आरो ओनसोलजों लोगोसे गोग्गानाय आरो गोजोनथाव रादाब लाबोनो हादों।